तो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि भिडिअ फिन बरायबाय ओमफ्राय दङ जोंहा दा दंफैयो माने गलाघाटनि आइ आफानि न'आव ओमफ्राय दायो आं दुब्लियाव साहा लांगासिनो नै आइ सायानो गोलैलांबायसो साहा लांगासिनो बिदिनो दैज्लाङाव फैनाय नालाय मालाबा दसे फैयो मालाबा दसे गायफायो इदिल' आंना ओमफ्राय मालाबा न' लायो जाजा उन्दैनि फिसाजो दं नालाय उन्दै ओंखायनो ओमफ्राय जोंहा सासेयाबो ट्रेक्टर हालेवनो सोलोंदोंनो माने दा हालेवगासिनो आरो ओरैनो इसे दसे दुब्लि मोनसे बिदि आरो ओमफ्राय दा देखायगोन आं नोंथांमोननो उन्दैनिफ्रायनो ट्रेक्टर दांफेरनो मोनैयो जेनेबा हालेवफेरनो मोनफेरखायाखै आरो दा इयाव फैनानै सोलोंदों मोजां मोनदों खोमा दसे बिगुमैफोरनिफ्राय बियै हालेवगासिनो थ' आङो दुब्लियाव थांगासिनो साहाबो लांगासिनो बाजैमोन दङ नालाय हाजिराबो लादों खोथिया फुगासिनो दा न'निखौ गायखांबाय ओरै आदि लानाय ओमफ्राय नागाफोरनि सिट फाराम बेफोर दङ बेखौ गायगोन दा ओंखायनो आं दा थांगासिनो देखायलांनि नायलांबाय थादो हे नै खोथिया फुग्राफ्रा ओरै नागालेण्ड हाजो सना देखायलाय हाथाइखौ देखायलाय ओरैबायदि इ होनलाय हाथाइखौ इ होनथार गोजौसिम गावनि हाथाया एम्फौ जानाया हारसिं सेमखांना लाबायनो खाथ्रासो ओइ हकत जाबाय नामा ओमफ्राय बोर लुथुथुबा नै बादोंनो बोरो इसोर जिउ साइज नुदों र' साला ओरैजाय आदा सासे फंबाय सासे आलि खोगासिनो इयाव साहा होनानै हालेवनायाव सारिनोसै हालेवनायाव आयु दहाय फुङाव थेलासे खोथिया रोगाखांबाय थेलासे माने साथिथा आरो साथामजों गेरेमसानि मामा ओमफ्राय न' लावगा नै बोसोरसेल' जादोंमोन गथ'आ गालांनाया माबायदि लावगा आंनिफ्राय गोजौ जाबाय होमबा आं सटका थांसै ना मा बेसेबां बुरजा हालेवखो दहाय दब्लायनै रब्रा इ नोंसोर थांदो लामाजों एम्फौ जों थांसै सर्टकाट चलो ओमफ्राय लोगोफोर नैबे जोंहा फख्रि लास्ट जोबथारनायनि बे माने एसे सिमायाव दंफां दं आरो मोनसे ओमफ्राय बेयाव जि गिदिर गोलाव मोख्रा थायो आयौ बोरैबा ग्रोब नुसनबाय आं नै नायनोबा गुफुर नै आथिङा जि गोलाव गाबलाय मोख्रा एसे गाबलाय दे एसे ग्रेब होनलाय दे मोख्राया माबायदि गाबो दे मा होनदों आवगोलो गोदोनानि आटानि गोदोनायाव उथि थाङोमोन दा थाबायनांगौ जादों दासो मिथिदों आटानि अननायखौ साला माबा जोङो दायो न'आव फैफिनबाय इयो जोंहा न'नि गय बारि आरो फख्रि दं ओरै देखायनि र' ओमफ्राय मा होननायदोंमोन आं ओमफ्राय जोंहा माने हाजिराबो दं नालाय एसे गोजाननि सानै मोनैयाव बिराद गोजाननि लाबोनांगौ जादों माने ओमफ्राय दा जोंहा आइया ओंखाम ओंख्रि संगासिनो बिहामजो सानैया खोथिया फुगासिनो फिसाला सानैया हालेवगासिनो मा एम्फौ मोनबोदों न' ओमफ्राय मा ओंख्रि संगासिनो रान्धनिया देखायगासिनो आं नोंथांमोननो रान्धनिसो जाबायना न' खोमायाव देखायलाय दंफां गाखोनाया ओमफ्राय ओरैजाय जोंहा न' ओरै फख्रि बे जाहैबाय फख्रि न' उनथिंजायनि र' दा बारल' ओमफ्राय ओरै गय बारि नोंथांमोननो न'खौबो एसे देखायनो नाजादों आं देखायनो नोंथांमोननो माने मा भिडिअ दोनबा आं गावनो नुबाय थागोन नालाय न'खौ नुबाय थागोन नालाय नायबा 1 2 3 गो सानस्रिनो रोङा थब्ल'लाय दे थब्ल' मा थब्ल' होमबाबो थब्ल'नो रोङा है बे जाहैबाय फख्रि उनथिंजायनि
ओमफ्राय सिगांथिं नोंथांमोन आं देखायनोसै जोंहा न'खौ गोदो माने साबस्क्राइबारफोरा सोलायबाय थायोना आथिङाव एसे मोनबाय ये जाबाय न'नि बेक साइड एन्ड फ्रन्ट साइडखौ थांगासिनो आबैनो दोनहै इयो ओरै जोंहा बाथौआ गथ' फिसा रानदुनिखौ देखायनि मा ओंख्रि दाउजों अनला अनला देखांबाय दाउ बेदरजों अनला जागोन होनबा दिनै ओरै जाहैबाय न'नि फ्रन्ट साइड हा ओरै ओंखाम संग्रा ओरै थाग्रा न'फ्रा ओरै गलि ओरैजाय आरो फख्रि मोनसे ओरै फख्रि मोनसेया बै गोजानाव दंबावो बै उनथिंजायनि बायदि एसे गिदिर गोलाव आरो इसोरबो ग्राब सफैबाय जोंबो ग्राब सफैबाय नै तुम लोग मेरा इंसल्ट करता है हाथी हाथी बोल के इंगिनी कालुआ साला है बारा नोंसोर सानैखौ होगोन खिन्थु आं ओरैजाय फख्रि हाग्रा जाजोब्बाय साफा खालामाखै ओरैजाय वाटार साप्लाइ नोंथांमोननो वाटार साप्लाइनि बिबारखौबो देखायनि र' आं दिनै थांगासिनो ओंख्रिखौ देखायग्रोनो आं नोंसोरनो ओंख्रिखौ जोबबाय वाटार साप्लाइ देखायगासिनो आं वाटार साप्लाइ नङा बिबार बागानसो अनलाखौ र' ओरै ओंखाम संग्रा नै दाउआ मानै सोरदों एसे मिडियाम साइज मोनबाय इयो गांखं आइथिं इयो बेलेग बुस्थुजों टेस्ट लानाय जागोन इखौ दा मालाय ओइथिं गैया र' बिसोरो दा साप्लाइआ रुगै थांगोन ओमफ्राय आंबो नोंथांमोना साप्लाइनि बिबार बागानखौ देखायनि ओमफ्राय बेयाव फैनानै बियो ओरैबायदि जे थिखांबाय थायो जि मोजां मोनखायोनो थिखांनो दिरुं हमनासो थिखांबावलायो बोरो ना मावा ना हगारनायासो गाखोदों दैया ओइ लङा फिसानिफ्राय ज्राव फैबाय ओरैबायदि आयौ माबा खावै ना दावो हगारनाय गोजासो गार मावा ना दं फिसा दोन चलो बोथोरा दिनैजों मैयाजों ओरैबायदि मोजां माने दोमैलु सान्दुं गैथ'आ आरो दा आं नै नोंथांमोननो वाटार साप्लाइखौ देखायनि र' जा बिदा गिदिरा ओरैबायदि बिबार गायो हिन्जाव मानसिया सगा बांसिन थायो खिन्थु बेना बांसिन मा होनगोन दा इखौ जायनाव थाङो बिबार नुयो बिना लाबोयो गायो बियो बिदि आरोना नै जोंहा सासेया खोन्थालांदो एसे बिबारफोरखौ पुरा क्रिएटिभ आरो फैसा फैनाय जाथ'वाखै बिथाङा बिबारनि सोमोन्दै खोन्थागासिनो ओरैजाय माने पुरा गेटनिफ्राय आरो नै बेफोरखौबो मा बानायना दोनदों ओरै मैथाजों मुदुफुलजों बिबारानो बिबार जेराव माने हाग्रायानो गैया होननो थांबा बिबार गोजा ओरैबायदि साइज नुयो माने दाबायदियाव बारथ'वाखै नै ओरैबायदि साइज पिंकजों गुफुरजों जयै नै हाबाब आरो गलाब बिबारखौ गेट बानायनो लादों खोमा आन्दासाव एसे नै आयु मासे जारौ खनाना बारखुमाना दं नै ए भगबान है बिबार आं बेखौ खावला लांजोबगोन दा न'आव थांबा खाथियाव थांबाथ' न'आ खाथि मोनबाथ' मोनबेसे रोखोमनि बिबार नांगौ होननाय बायदि गासिबो माने आरो ओरै देखायनि र' मालाय बिदानि क्रिएट खालामनाय ना मा होनगोन दा बेखौ बेफोरलाय मा नै ओमफ्राय बेखौ नायदो नोंसिना दैया इमान ज्राव होनदों आंनि भिडिअ बानायनायाव हाल्ला जादों बे थाक मोनब्रै डिजाइननि
सिङाव माबा लबारनि माबानि माबा बथलनि ओमफ्राय सायाव गावदाम ओरै इफोरावबो गायदोंमोनदां थाङासै नामा इयो माने बुहुत मोजां जादों माबा मा होनगोन इखो मस्त जादों मस्त एसे मस्त हाट दुगैनो नागिरनायफ्रा इथिं फैनाङा आरो ओरैनो बेफोरखौ मा होनोमोनलाय स्नेक प्लान्ट नामा बेखौ लांनांगोन लोगोफोर बेखौ थांनोसै सिगां होद भिडिअखौ मालिकआ नायबा दिगदार जागोन ना बुंना लाग्रोबा थांनाय सिगां नैबे गोजानि मोनसेखौ इखौ गिदिरखौ थांनायनि सिगां बेयाव थ्रोब ओमफ्राय नायगिरबाय थाथों बिबार मालिकआ ओरैबायदि माने आं बिबारफोरखौ बारा रिपिट खालामनाय जायाखै माने जोबनो गैयै बिबार बारना दङ दा बर्थमान नै वेट देखायेंगे नै दाउस्रि आथिं होनो ना मा आथिं होनो ना आरो कागज फुल दं बगेन भेलिया नामा नै बग तुमी নহলে आमोनलाय এই শহরত নফুলে বগেন भेलिया इयो अयथासार साइज बारो मिन्थिबायना आयो ओरैबायदि मदद माने मदद आरो जेरैबायदि आं हकत बेबायदि बिबारा हकत आरो टयलेटनि उनथिंजाय नै ओरैबायदि बारखायो ओरैबायदि साइज नुखायो मासे साइज नुयो होमबा नै कालार नायदो खाथि मोनबा बिबारफोरखौ सिरि खावै लांबाय थागौमोन आं बिसोरा बेयाव दुगैगासिनो गेरेमसा बिनि मामानि हगारा उनखौनो हगारा हालेवबाबो अबावबा इदि बबानि इंगित होयो ओंखाम जाहैनो ओमफ्राय दुगैनाय खिनाय नेबायनो थायो नुबायना मा अयथासार बुंनो रावानो गैया आयौ हारसिंनो बेखौ दै सारहरनानै फिसिजोब्बाय बिसोरो आंखौ साल्लाफ्रा आरो मोनसे देखायनो थालांबाय दां आं बिदि मोनदों आरो बेखौ देखायनो बावगारलांबाय नामा साननानै नै बेनाथ' माने जबा बिबारा जेरै दांसे बारोना ओमफ्राय आरो बिदि गेजेरावनो ओंखारबावनायसै नै बे बिदि माने बे बिलाइया बिलाइ जाबाय बिलाइनिफ्राय आरो गेजेराव जे बै ओंखारोना मैखुन बायदि बेनि इदि बिबार ओंखारबावनायसै नै ओरैबायदि साइज बिबारफोरा खाथि मोनबाथ' आं खावना लांखागौमोन सोर मालिक ये वो तो सप्लाई का छोटा मालिक लावगागा है दे सुलाय समान गसं थांनाय बोसोर नैसिनिल'मोन आं थांनाय बोसोर जुलाइयाव फैदोंमोन आरो न' स्निल'मोन ओमफ्राय बे गोदोना खर'खिनिया बे गोजौ जाबाय आंखौबा आं बायदि नुदों नोंखौ देखायलाय दे नुगोन तेरिट' आइया अनलाखौ फोमोनना होबाय ओमफ्राय आङो दाउखौ एवनानै अनलायाव होनोसै थांसै ओमफ्राय ओरैजाय न' बिबारा मोदानजोबखायो नों मानाव साइसनो थाबाय थायो फोरमायथि नुआबो उथिबाय पपकर्नबो जाबाय नानो बेलाय दाउ अनलाया मोनबाय नै सिथा माथो थांनो गोसो नोंसोर होनलाय
दसे इखौबो लांफा सब लां इसको हम कैसे लेके जाएगा हम फोटो खींच के देगा तुमको खतरनाक ay nó dol thalai itu na de 19 ano bo thang nang sir bo ha जों नागालेण्ड हाजोआव थांगोन sabi नागाफोरजों हमना लाखिबा दाय गैया नागाफोरा मोनजोबा जों फोरमायथिखौ होना फैगोन लाल फूल गेंदा फूल बारिश भैया ब्यूटीफुल लाल फूल गेंदा फूल बारिश भैया surkan nang de de ya जोर से जा रहे हैं लाल फूल गेंदा फूल बारिश भैया ब्यूटीफुल आई लाल फूल गेंदा फूल बारिश भैया ब्यूटीफुल Pas ni kan second last ni gede. Lal ful, ganda ful, baris ya, beautiful. beautiful Ah, irung gede nama. beautiful Ini mama, ini mama tu din mo pun din nama. Kenapa na? Nak aku. Rara, stop. Rian nang tu Nawal gila, mula gila. लाल फूल गेंदा फूल बारिश भैया ब्यूटीफुल Indah ful, laal ful, baris ful. baris faya beautiful kasing faya beautiful Baris paya, beautiful. Buena. Kira dah. Hei, cepur ya. Mama tu hendak kan lebih banyak. Hot jamba. Ma, Belek be. Mana? Dolong kan nana madi nang deh. Ikan tu. Dolong mbak, mau beli kau. motor dengan uang Oh, Tahu orang ber? boleh. Hei, biling, hei, Bikin betul dong. na. Nana mah, hei. Ikan tu anda. wow pada road Marah. Ya, itu. Ya, kau ada mungkin nana. Yo. ओंखाम जाखांनानै जि सानजौफुनि ओंखाम जाखांनानै जा बखालि जाबाय ब्लग लानो मोनासै ओरैनो फिनिश जाबाय ना न नाम खोन्था पोलमाइटि होनलाय ओरै सिला सिबगासिनो ओइ र' ओइनि दाउफोरा आबैया जानोबा आबैया गोसोम जाबाय माइ गायै ना दे ना माबा ओइ आं खोना थ' लोगोफोर बाय बाय दिनैनि भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय थेंक इउ दे थेंक इउ होनलाय थेंक इउ बाय बाय